खुलुमबाय स्टुडिअ दं आं खिलिखां ब्रह्म सालाकाटि ब्लक कमिटिनि सिङाव गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों 200 फरायसा फरायसुलिफोरनो चेक रानदों। बिटिआर सरकारनि थामथि खोलोबनि आरोबाव बाखनायजाथाव खामानि फरायसा फरायसुलिफोरनो सोलोंथाइ बिथिङाव राङारि अनसुंथाइ हेफाजाब होबोनाय हाबाफारिखौ दिनै बिटिआरनि मोनब्रै जिबियाव 5,000 रांनि चेक राननानै होनायजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि सालाकाटि ब्लकनि सिङावबो 200 फरायसा फरायसुलिफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होयो। सालाकाटि ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव बांगाल दबा हालादल बिसिडिसिनि नब्लाङाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों 200 फरायसा फरायसुलिफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होयो। बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि, क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि लोगो आफादगिरि रुधिर दैमारि, सालाकाटि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि फुलबाग मोसाहारि, नेहाथारि मलेन्द्र नार्जारि आरो हाबाफारियाव बाहागो लाबावो सालाकाटि बियाबनि लाइमोन गांखं इउपिपिएलनि आफादगिरि मनमोहन हाज'वारि, नेहाथारि आइला मोसाहारि, लाजु मोसाहारि, आगुनि इउपिपिएलनि बिजाथि सालाकाटि ब्लक आइजो गांखंनि आफादगिरि सुमित्रा नार्जारि, नेहाथारि बानु मोसाहारि आरो गोबां दोलोनि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। बिटिआरनि जोंनि जे सरकार मानाव गेदेर चिफ श्री प्रमद बर' बिथाङा बिटिआर सरकाराव बियो गोबां रोखोमनि फ्लेगशिप स्किम बियो लादों। बिनि गेजेराव गियान सोरां बिथांखियाबो मोनसे मेट्रिक पासनिफ्राय लानानै गोजौ थाखोसिम बे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरखौ मदद खालामनाय मोनसे हाबाफारि बियो। दिनैनिफ्राय गोबां जोंनि बिटिआर हालामाव गोबां फरायसाफ्रा बे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों मदद मोनगोन। दायो जोंनि बे सालाकाटि जे समस्ति दङ बे समस्तियाव 200 सा फरायसाफोरनो बेखौ होनाय जादों। बेबायदिनो गासै 40 जे समस्ति दङ बे 40 समस्तियावबो 200 करि साफ्रोमबो समस्तियावनो फरायसाफ्रा मोनगोन। दा बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो मानगोनां बिटिआरनि चिफ बिथांखौ साबायखर बावदों। बिथाङा एजुकेशन जे डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टखौ गावनो लानानै दिनै एजुकेशन डिपार्टमेन्टखौ फोसाबनो थाखाय बिथाङा नाजाथाबबाय थादों आरो गोबां बेबायदिनो फरायसालिफोर आरो फरायसालिमाफोरखौ बिथाङा नायनानै जेराव जिबायदि नांगौ दिनै नोंथांमोना नुदों फार्स्ट फेजआव थांनाय बोसोराव 500 गं फरायसालिफोरखौ रिपेयारिं खालामनाय जादों, रिन'भेसन खालामनाय जादों। एबारबो 1000निबो बारा जे फरायसालिफोर दङ बे फरायसालिफोरखौ फोसाबनायनि जि हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ खालामदों। जेराव एडिशनेल क्लासरुम नांगौ बेफोराव हरदों, जि कलेजफ्राव स्मार्ट क्लासरुम नांगौ बेफोरखौ हरदों। दा बिनि गेजेरजों सोलोंथाइ बिफानाव गेदेर गुस्लायनाय बिथाङा लाबोदों। नोंथांमोना नुदों जे सुबुं सम्पदखौ बारायहोनो थाखाय दिनै बड'फा सुपार 50 मिशन मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों इउपिएससि कचिंनि थाखाय दिनै दिल्लीयाव 50 सा फरायसाफोरखौ दैथायहरनाय जादों आरो बिनिनो गोबां फरायसाफ्रा थांनाय बाराव जि एपिएससि जि आनजाद बे आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बेबायदिनो गुवाहाटियाव थानाय एलेन मोनसे फसंथानाव दिनै MBBSनि कचिं सोलिगासिनो दङ आरो क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट लाइब्रेरिनि हस्टेलाव दोननानै नैथि बारनि थाखाय बेवहाय इन्जिनियारिं कचिं होगासिनो दङ। फार्स्ट बेच जोबनानै थांबाय। बे फार्स्ट बेचनि गोबां फरायसाफ्रानो IIT आव एडमिसन मोनदों, NIT आव मोनदों, आसाम इन्जिनियारिं कलेजाव मोनदों आरो माखासेया CIT आव एडमिसन मोनदों। दा बेबायदि एजुकेशन डिपार्टमेन्टआव मानाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथाङा बायदि रोखोमनि हाबाफारि लागासिनो दङ, जेखौ नुनानै फरायसा समाजा गोजोननाय मोनदों, बिमा बिफाफ्रा मोजां मोनदों। फरायसाफोरनि बिमा बिफाफ्रा जे बेबायदि जे प्रमद बर' दैदेननाय जि सरकार बे सरकारा फरायसाफोरनि थाखाय जे गुबुन गुबुन हाबाफारि लागासिनो दङ बेखौ थारैनो बाख्नायदों। नंगौ गमामायै जों जुदि बे हालामखौ जौगाहोनांगौबा फरायसाफोरखौ जों जोथोन लानांगोन। जाय फरायसाफ्रा डक्टर, इन्जिनियार, IAS अफिसार, IPS अफिसार, ACS अफिसारफोर जानो हागोन। दा बिनि मोनसे थासारि मानाव गेदेर प्रमद बर'आ बानायगासिनो दङ। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय
कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथामेटिक्स सेन्टारनि जोहै मसलफोराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट थार्ड एन्ड फोर्थ ग्रेड रेलवे एसएससि आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।